बिबां दा गंथाम फानहरबाय नांजेनबायानो नांजेनबाय दा जात्रा खालामबाय आरो ना खुलुमबाय रायजोफोर दिनै फिन सफैलायबाय बिजिनि बरलागावआव बर' साहित्य सभाया दिनै नैथि सान जागोन मेन प्रग्रामा दिनैसो जागोन नालाय बेनिखायनो दिनैहाय फिन फैफिनलायबाय जोङो नोंथांमोननो दिन्थिनो मैयानि बायदिनो जोङो एसे बेरायग्रोना लानि एग्जामिनेशनथिंजाय लामाफ्रा ओरैबायदि समायना रमायना साजायदोंना फिरफिलाजों बुंफबजोबनाय गोजा ओरैबायदि मोजां समायदों ओमफ्राय दा जोङो ओरै थांनानै सिङाव बै एग्जिबिसनाव हाबहैगोन ओंखाम उखैनाया जाला बेखायनो साहा लोंनो नागिरगासिनो जोङो हटेलखौ ओइयावसो दावखोलांगौनो बे सेरजाफोरखौ आदैया गावनि आखाइजों बानायखायो नामा आंनो आखाइजोंनो बानायो बेखौहाय बेखौ गासिबो आं गावनो आखाइजोंनो गावनो बानायो गावनो दानो गावनो दामोबो बेखौ फानो ना माथो आं बेखौ फानो जेनेबा आं बेखौ आङो 5,000 सेराङाव फानो आरो ना आरो बेनिफ्राय सोरबा जुदि जों बहुत गोजाननिफ्राय फैदो जों एसे मिलायना हर होनबाला एसे मिलायनानै हरो आरो ना गंसेयाव 5,000 सेरां लायो आरो आङो सेरां बेखौनो 5 रांखौनो हमदो आरो ना ओरैनो सोरबाफोर बायनो लुबैदोंबा न'आव थांनांगौबा बबेसिम थांनांगोन आं रौता बर' बाजारनि आङो ना रौता बर' बाजार जिल्लायाव उदालगुरि आरो न'आव थाङा लायबाबो मोनगोन आरो मोनो बेयाव अपेन थाबाय थायो आरो बेयाव स्टक थाबाय थायो आरो माला बे दंफांखौ आङो दा गाम्बारि दंफां दानगासिनो दानो गाम्बारि दानो सेथेना दंफां दानो आरो बिनिफ्राय सोरबा गिलिर दंफां नांगौ होनबाला खान्थालफ्राबो दानना हरो जिखिया दंफाङानो जायो दंफाङानो जायो आरो दिनैबो बेयाव फानदोंसो ना ने आं फानदो बिबां दा गंथाम फानहरबाय नांजेनबाय दा जात्रा खालामबाय आरो ना दा उनफ्राव आरो बेसेसो थाङो बेखौ उननि खोथाखौ उनाव मिथिसिगोन आरो मोजां दे जोबोद मोजां सोरबाफोर नांगौ जायोबाबो आङो बिसोर खाथियाव दोङो बिसोर खाथियाव फैनानै आंनि मालखौ नायफैनानै लांजागोन आरो मानसिफोरा
एगजिबिसनाव ओरैबायदि नायख'नो हालाय दिनैहाय मानसिया नै आग्लासो मा दङ जोंनि बर'नि गासैखौबो लाजोबबाय दिनैहाय नैबाव मा सौदों एसे नायनायसै अनखौ बेबायदि सौवो जाहैबाय उवालाव दाबो सौवो नामा नोंसोरलाय हा दाबो सौवो न'आव सौवा ए नायग्राफोर दं सुखि लाग्राफोर दं नै ओरैबायदि बिहिरना दिनैहाय एगजिबिसनावहाय फोजोब हा ओरैबो गेलेग्रा गोजा नै एसे बाहेरायाव देखायलाबायनोसै मा बायदों मा लादों नै सोरबा ओरै जानाय लोंनायफ्रा बेयाव फांसन दंबावसो ओरैहाय मानसिफ्रा बायनानै जानायाव मारखुबलै ओरैहाय दखान दंजोबहाय साफा दखान बेयाव गेलेग्रा दङ गोरलैफोर गेलेग्रा ओमफ्राय ओरैहाय बिजाब गोदान नै वा होथार फुख्रेमायसिमलै नै आंखौ ने हुस नै गोरलैफ्रा बेबायदि गेलेनो मोनब्ला खुसि नै ओइ बोरै थाङा दानिया बोरै थांबावनाय बेफोरखौलाय गासिबो लाजोबखाबाय गोनांथि गैला दानिया दखानाव हाबनोसै जोङो दावराय गांखौबो फानलै नै ओरै मा मोनो मा मोना नै दखान गोजा फैनाय मानि नुनाय मानि सेलफि लाग्रा बे गेटआव नै एगजिबिसन गेटआव होंगो दोंगो लखा मानसिफ्रा ओरैबायदि मोसावनो दोनैहाय नै नायथावखाया दा ओरैबायदि फुल नुयोना नुवा बेखौलाय गेटखौ फट' मोनसे लानोसै नै इयाव थुना हर औ मानसिफ्रा फैनाय मानि एगजिबिसनावल' हाबखायो ओरैबायदि थाबलायना दंखायो एगजिबिसनावहाय मानसिफ्रा माबा फाथैलाय जाबनाय बायदि खादा मानसियानो ओरैबायदि गुरसिनो जायगा मोनलायखा ओंखारबोफिनबायसो जोङो दा बैयाव प्रग्रामाव थांफिननायसै दखान सखानफोरखौथ' इसेबां आं देखायनाय जायाखिसै आङो मेनखौल' देखायदों नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो